खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आंनि केकेलाय बड' रादाबनिफ्राय नोंथांमोनहा रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि सारनि खबरा गैथ'वा, मोनथ'नाय जायाखै। गोबां सुबुंफोरानो सोंहरगासिनो दङ। मोजां खौरां मोनथ'नाय जायाखै, मोननाय जायोब्ला फोरमायनाय जागोन। मोननै जाहोन जानो हागौ। से नम्बरावनो जादों सिरि सिरि बख'नो सानदों जानो हागौ, नङाब्ला गोबां हारिनि सुबुंफोरा प्रटेस्ट खालामनो हागौ, बिनि थाखायनो फोसावथ'वाखैबो जानो हागौ। आरो मोनसेयानो जाबाय गोबां बोथोर आरो उसुबिदानि जाहोनावहाय बेखौ फोसावथ'नो हानाय जायाखै जानो हागौ। जोङो जानला मोनला खौरां फोसावनो हाया। गोबां सुबुंफ्रानो गाज्रि गाज्रि कमेन्ट हरगासिनो दङ। बियो आंनि बाथ्रा नङा, बे फोसावनाया गुवाहाटी एडभकेटनि फोसावनाय। जुदि नांगौ जायोब्ला भिडिअ एसे क्लिप हरनो हायो। इन्डियान राइट कनस्टिटिउसना बेखौ राइट होआ, एलाउ होआ। नंखाय रादाब फोसावनाय 24 घन्टानि गेजेराव निमाहा बिफिननांगौ, नङाब्ला 3 दाननिबो जेल जानो हागौ। बिनि थाखायनो जोङो जानला मोनला खौरांखौ फोसावनो हानाय जायाखै। बेनिखायनो नेथ' रायजो राजाफोर, साननैसोनि गेजेरावहाय जों क्लियारिफिकेसनखौ मोननाय जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां लाइमोनफोरनि थाखाय, साखरि नागिरग्राफोरनि थाखाय आरो होसोग्राफोरनि थाखाय फैगौ बोसोरनि गेजेरावनो 10 लाख लाइमोनफोरनो साखरि थिसननाय जागोन होननानै केबिनेटआव सावरायनानै थि खालामनाय जाबाय होननानै गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फोसावनानै होबाय। बेनिखायनो गासै बर' लाइमोनफोरा रेडि प्रेक्टिस जानानै थादो। गासैबो बे साखरि थिसननायाव पार्टिसिपेट खालामनानै मोनफुंनो हानाय बायदि। बे साखरिखौ मोनथाम डिपार्टमेन्टआव फोसावनाय जादों। डिफेन्स, रेलवे आरो रेभिनिउ डिपार्टमेन्टआवहाय सोसननाय जागोन होननानै बिथांमोनहा फोसावनानै होदों। मैया 16थि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौहाय चिरां जिल्लानि बेंटल फरायसालियाव होनाय जादों। टप 10 आव पास जानाय गासै फरायसाफोरनो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेबायदि बुंदों। दिनैसिमबो बर' हारिखौ आरो बर' मिडियामखौहाय आसाम सोरखारा मोजां नोजोरजों नायबोआखै, बिमा बाथौनि नोजोरजों नायबोगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों। बिदिन्थि हिसाबै 611 फरायसालियाव सेंगेल फोरोंगिरि जानानै दङ आरो 23 फरायसालियावनो फोरोंनो रोङै फोरोंगिरिफोरखौहाय पस्टिं खालामनानै हरदों। जावले जावले बुंसेयावबो खावलायसेयावबो बेबायदि गोरोन्थिखौ मावगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। नाथाय खर' गाज्रि सासे आइजोखौनो दिकियाजुलिनि इनाय ओइतासारि जिनाहारि खालामदों। दिकियाजुलिनि मेन बासस्टेन्डनि आस्था मेडिकेल लांगोना मोखाङावनो जादों बे मुगैथाव जाथाया। आस्था मेडिकेलनि मेनेजारनि फोरमायनाय बायदिब्ला आखाइ आथिं खाख्रबनाय अबस्थायाव नुनो मोननाय जादों। इउरिका लजनि मेनेजारनि फोरमायनाय बायदिब्ला हरनि 12:50 फैनानै बे सासे सेंग्राया मुगैथाव जाथायखौ खालामफैदों। बे गासैबो जाथाया उरुका लजनि CCTVआवहाय सेबखांजादों होननानै फोरमायदों। दासिमबो गुवाहाटी बरबारि बाथौ कर्ट ओनसोलावहाय हwsranjanaipwrnw जेंनाया सुस्रांजायाखै। बिनिखायनो मैया चेन्नाइ बड' एस'सिएशना देरहासार इस्लारि इउटुबारनि एकाउन्टआवहाय 10,000 रां हरदों आरो बे खामानिखौ इउटुबार प्रान्जल बिथाङा मावफुंनानै होदों। आरो बेजों लोगोसे गसाइगावनि BPF हानजाया 1 लाख रां अनसुंथाइ होदों आरो बेजों लोगोसे नांगौ जानाय माखासे मुवाफोरखौबो हैदों। आरो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंदों, बे जाथायनि सायावहाय बनसु आफादा नायबिजिरगासिनो दङ आरो सावरायगासिनो दङ होननानै, आरो थाबैनो सुस्राङाब्ला नांगौ जायोब्ला देशफोरावहाय सोमावसारनाय जागोन होननानै बिथांमोनहा बुंदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। आरो रादाबाव गोदानै फैदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।